गरम बोथोर सफैलायबाय बबाव थागोन बबाव मागोनसो मोनसेलाय गरमनि थाखायनो बारबो नाङा माबो नाङा गरम। हाब साले गरम मा हारसिं फिथेर फिथेर रायलायबाय थाखो एफा गरमावलाय। है साले गरम बोथोरखौबाथाय फैजानो बाथारो आङो गरमनि थाखायनो। हाब साले गोलोम बोथोरा सेंग्राफोरनि थाखाय मुलाम्फासो गुसुं गुसुं दानख्लाब दुंख्लाब गाननाय नुयो बेनोसो। ओइ साले सावला दानि सिख्लाफ्रा जुलाफि गारजिजोबसैलै। हाब साले गासिबोथ' जुलाफि गाज्रि जाजोबनो हाया माखासेयासो जानो हागौ माखासेथ' जानाय नङा साले। है बेफोरखौ बाद होदो साले सावला हनै सिख्लाफोर फैगौ। ओइ साले सावला बै सिख्लाफोरखौ नों जुलाफि गाज्रि होननो हायोब्ला मा जाहोनो नोंलाय साले गरम आं होननो हाबा। दे साले दा लागायहोगोन आं गंसे प्लेट खिन्थु सफारि मोनबा आं दाय गैयालै साले सफारिफोर मोनजालाबायबा। नैबे सावलाखौ सोर बिलाय सिख्लाफ्रालाय सफारि जाहोग्रायालाय र' फैथों। ओइ नानिमोन जुलाफि गाज्रिमोन बबाव थांनो फैदों नोंसोरलाय बेलासि बेलासिलाय। मा होनदों नों लाजियासै नोङो गावनि बिनानावनि सोमोन्दोखौ एदावनो आरो मा जुलाफि गाज्रिनि खोथा होनदों नों लान्जाय गोनांफोर। 7 नम्बरनि सेन्देल नांगौ नामा नोंनो? नाङा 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 बिनानाव नाङा आं ओरैनोसो एदावखादोंमोन। थ' बार'रि थांसै बेफोरबायदि लान्जाय गोनांफोरजों रायलायबाय थायो नामा थ' मोनालाय लांसै। एफाराब रायजानाय नुबाय एसेबो बानस' हरा ओरैनोबा सफारि मोनहां मोनहांसो जाथारबायमोन लोगोनि थै गैयालै नोंनाव सालथे। हाब सालथे बादिलायनाया सोरबा बानस' जायो सफारि मोनबा हांगौसो नंदोंमोन आं नोंखौ सालथे खाफि दामै दामै मोसागौमोन आं नोंनि सफारि मोनोमोनब्ला। है सालथे बेफोरखौ बाद होदो जोंखौदि बिसोर लान्जाय गोनां होनदों उनफ्रावसो लान्जायफोर दं नामा नायसै सालथे उनथिंजाय। है मा लान्जाय थालाबायनांगौरा गैया। लान्जाय गोनां होननायाथ' माजों रुजुखो जोंखौ सालथे बुजिना मोननो हायासै आं। बेबा मा होननाय जाखो आंबो बुजिनो हायासै। ओइ सालथे जानालिसासो मोनथिगोनदांलै थ' जानालिस थांसोमोनसै। नङाबा माथो थ' बेनावनो सोंहैसै बे जानालिसा मोनथिथारगोन बे ओंथिखौ। मा खालामदोंब्रा जानालिसबा? माथो जिरायनासो दंगासिनोलाय? जेबो खालामाखै आं नै जिरायनानै दं आं। हाब सावला आरो गरम दिनैलाय मा आथिं लाबोदोंलै नोंसोरलाय? माबा मोनसे जारला जालायबायना। हा मा जारला जालायखो? सालथे सावलाया सानै सिख्लाफोरजों लान्जाय गोनां होनलांजादों बेबा मा ओंथि फोरमाय जाखो होनना नोंनावनो सोंनो फैथारबाय जोङो। नोंसोर बे सानै सिख्लाफोरखौ एदावदोंमोन नामा? एदावदोंमोन। मा बुङामोन नों सानै सिख्लाफोरखौ? माबालै जुलाफि गाज्रि बुंदोंमोन आं। जुलाफि गाज्रिल' बुंदोंमोन बे समाव आरोबाव 7 नाम्बारनि सेन्देल जासिबावदोंसोमोन। हाब जुलाफि गाज्रिसो बुंदों नोंसोरो सफारिया मोनथारसिगौमोन नोंसोरो अनजालिनि खावलायखौ नोंसोर बहनै खालामना लासिगौमोन। सिख्लाफोरजोंनो नोंसोरो लान्जाय गोनां होनलांजाबाय। सिख्लाफोरा जुलाफि गाज्रि बुंजानो सैया आरो बैसो सोंजानो सैया नोंसोरबायदि इसेबां जाम्बा गाव गावनावनो लान्जाय थानायखौ नोंसोरो मिन्थिया मानोबासो 6 इंसि 4 इंसि गाहाम लान्जाय लादों नोंसोरो गाव गावनि लान्जाय थानायखौनो खेल गैया। बे लान्जाया उनजों थाया सिगांजोंसो थायो सिगांनि दै गग्रालाय माथो बेखौथ' लान्जाया। हाब बेबायदिसो जोंखौ बुंदों? हाब दानि सिख्लाफ्रा बुंबाथ' गोबां टेलेन्ट दंसैलाय। बालुरिखौ गोसो थोनानैसो गारगोन आं बालुरि। थ' थांसै सालथे सावला।